खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ बिटिआर गोरोबथाया गनायजाथावना नङा बुंदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बिजेपि आरो बिपिएफ एलायन्स खालामनाया 1 मार्च खालिसो थि जागोन आसुआ हिमन्तनो गोसोम फिरफिला दिन्थिदों बिपिएफनि सा 250निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव हाबफैदों बुरलुंबुथुर दैमानि सायाव गुबुन गंसेबाव दालांनि खामानिया 1 मार्चनिफ्राय जागायसिगोन दिल्लीयाव 7,000 रौनिया दैथायबाय दानिया आबुं रादाब बिटिआर गोरोबथाया गनायजाथावना नङा फिन आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन क'क्राझाराव खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझार लक सभानि आगुनि एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिखौ नागारनानै आरो बिटिसिनि मुंखौनो सोलायनानै बिटिआर गोरोबथा खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि प्रमद बर'नि सायावबो खुद्रिदों सानसुमा खुंगुरा बबेखानि बिटिआर गोरोबथाया बर'फोरनि जोबथा गोरोबथा जानो हाया होननानैबो सानसुमा खुंगुरा बुंदों मख'नो गोनांदि थामथि बर' गोरोबथाया एबा बिटिआर गोरोबथाखौ लानानै ओनसोल नाङै रंजाफुनाया सोलिगासिनो थानाय समावनो सानसुमा खुंगुरनि बेबादि बानबुंथिया रायजोफोरनि गेजेराव गुबुन मोनसे दान्थे बिदान्थे लानानै फैदों फैगौ एप्रिल दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि आरो बिपिएफनि एलायन्स खालामनाय थांखिखौ गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव नारथ्रोदहरदों बिजेपिनि आफादगिरि रन्जित दासआ मिथिनो मोननाय बायदिब्ला 1 मार्च खालि गिबि मन्थ्रिया बिजेपिनि ल' मेम्बारफोरजों लोगोसे बिटिसि बिसायख'थिनि बागै सावरायलायगोन बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफजों गोरोबथा खालामनाय एबा खालामैनि बागै बे जथुमाव सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्माजों सावरायलायनानैसो पार्टिया गरन्थ लागोन होननानै बुंदों रन्जित दासआ बिजेपिनि आफादगिरि रन्जित दासआ बेखौबो बुंदों दि बिजेपिआ बिपिएफनि अनगायैबो गुबुन पार्टिजों लोगोसे एलायन्स खालामनो थियारि ओरैहाय बिटिसि बिसायख'थियावबो बिजेपि आरो बिपिएफनि गोरोबथाया थागोन होननानै बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जोबोरैनो आशाबादि आरोबाव खनसे गोसोम फिरफिलाजों मोगा-मोगि जानांदों आसामनि राङारि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया दिनै शिबसागर नोगोर सौहैनाय लोगो लोगो आसुआ हिमन्त बिश्व शर्माखौ गोसोम फिरफिलाजों बरायदों सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिधान सभानि आगुनि बुंथिगिरि रुंसारि प्रणब गगैनि न'आव खौरां लानो दावबायहैनाय समाव आसुआ हिमन्तखौ गोसोम फिरफिला दिन्थिदों ओरैहाय आसुनि गोसोम फिरफिलाखौ नुनाय लोगो लोगो मन्त्रि हिमन्त शर्मायाबो गोदोनायाव लानाय गुफुर गामसाखौ जांख्रिनानै फिननाय होना बारलाङो बबेखानि रुंसारि प्रणब गगैनि न'निफ्राय ओंखारनानै हिमन्त बिश्व शर्माया नाजिराया रावना होदों होननानैबो सुलुङाव मिथिनो मोनदों टिपकाइनि रांगामाटियाव खुंनाय परबतजरा जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सांग्रांथि मेलाव बिस्तिबारखालि बिपिएफनि सा 250निबो बांसिन मावथिफोरा इउपिपिएलआव हाबफैयो दिनैहाय जोङो इउपिपिएलआव जइन जानायनि थांखिया बेनो जे जोङो जोंनि जे परबतजराया ओरैबायदि गोलैसोनानै दङ जों आगोलाव बिपिएफआव थानानैब्लाबो जोंनि परबतजराया जौखाङाखै जों परबतजरानि थाखाय जोङो बिपिएफआव हाबनाया 15 बोसोरनि बाराबो जा होनबाबो खम जानाय नङा मानो होनोब्ला जों परबतजराखौ उन्नयन उन्नति लुबैबाय बे उन्नतिया दासिमबो जों नुवा बे हाबाफारियाव एनडिएफबिनिफ्राय बि जोहोलाव पिजिए सिबिएमनि मिरु लिंथुमगिरि जेसन नार्जारि इउपिपिएलनि लोगो आफादगिरि जिरन बसुमतारी 1 नं परबतजरा बियाबनि एमसिएलए जतीन्द्रनाथ ब्रह्म पिजेए सिबिएमनि मिरु लिंथुमगिरि बिश्वनाथ ब्रह्म आरो गसाइगाव आरो परबतजरा जिल्ला पिजिए सिबिएमनि आफादगिरि गाहाय नेहाथारिफोरजों लोगोसे बिबानगिरिफोरा बाहागो लायो टिपकाइ दखरा एबसुनि मावथिफोर आरो ओनसोलनि लोब लोब रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो बुरलुंबुथुर दैमानि सायाव आरोबाव गंसे 2 लेन दालां बानायनायनि खामानिया 1 मार्च 2020निफ्राय जागायसिगोन होननानै मिथिहोदों आसामनि राङारि आरो पिडब्लिउडि बिफाननि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया 2 लेननि बे गोदान दालांखौ गुवाहाटी आरो साहा गुवाहाटी फोनांजाबनो जुनै बानायनाय जागोन बे गोदान दालाङा आबुं जायोब्ला साहा गुवाहाटीनि रायजोफोरा थोंजों फानबाजाराव फोनांजाबनो हागोन मख'नो गोनांदि बुरलुंबुथुर दैमानि सायाव गोदानै गंसेबाव दालां बानायनायनि थांखिखौ हिमन्त बिश्व शर्मानि 2017-18 मायथाइनि बाजेटआवनो थिसननाय जादोंमोन बेखौबो मख'नांगोन दि बे गोदान दालांनि अन्थाइ खुन्थियाखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया सिगाङावनो गायसंना गालांदोंमोन दिल्लीयाव जागासिनो थानाय दाङाबाजिखौ होबथानो थाखाय मिरु नखर बिफाना मोन 70 कम्पानिनि सा 7,000 रौनिया दैथायबाय मख'थावदि दिल्लीयाव नोगोरारि सोदांनाय आयेननि हेंथा होग्रा आरो बे आयेनखौ मदद होग्रा मोननै हान्जानि गेजेराव जागासिनो थानाय दाङाबाजियाव बृहस्पतिबारखालि सा 38 सुबुङा बुथारजायो बबेखानि खायसे ड्रेन आरो हाखर हालाफोराव गोथै देहा मोनबावनो हागौ होननानै पुलिस बिफाना सन्देह खालामदों।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।